बबेबा मोनसे खादायाव दरफा दरनै आलु गेसावा थाखायो 10 मासाव जा मुगैथावना 22टा इन्सिडेन्ट जाहाथे बिथांमोनाबो बे खेबनि सेन्सासआव बाथौआरि हिसाबै लिरहरो BPF दोलोआ जेनखांनायनि उनावहाय दिनैहाय फिन आरोबाव बारग' EM रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथि लोगोसे फिन आरोबाव देरहानायनि खायसे खोथाखौ बेराफारसेथिं BPF दोलोखौ लानानै खायसे प्रुफ मा फोरमायनो थांगासिनो दङ भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन भिडिअखौ नायनानै लाग्रो बेराफारसेथिं जिथु फैबाय थानाय जेनेरेल सेन्सासआवहाय जिथु धोरोमनि बेलायाव दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि फिन आरोबाव बिबुंथि भिडिअखौ नायनो हागोन नोंथांमोनाहाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनै फैगोन 2027 आव जानो गोनां जिथु जेनेरेल सेन्सास बिनि सायाव जोबोद गोथौयै मेहेर गोनाङै सावरायलायनानै बिथांखि लादों आरो गांसे आइ आफा रायजो राजानिसिम खावलायनाय फोसाव बिजाब बिलाइ जों दिनै बेखेवनाय जाबाय बे फोसाव बिलाइयाव जोङो आइ आफा रायजो राजा बयखौबो खावलायदों जोंहा बाथौआरि रायजो राजाया अल आसामाव 80% दंखायो बाथौआरि हिसाबै जोङो बे फैगोन सेन्सासआव धोरोमनि खोलोमाव बाथौआरि लिरनाया खाथां आरो जोंनि आइ आफा रायजो राजाया बाथौआरि लिरनांगौ बेखौ जों खावलायबाय बेजों लोगोसे जोंनि धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव एरखेनानै थांनाय जेरै ख्रिस्टान बर'फोर बिथांमोना 7% दं बिथांमोनखौबो जों खावलायनो नागिरदों दिनैनि आफादनि गेजेरजों जिहेतुके मोनसे समाव जों बयबो बाथौआरिखामोन बिथांमोना बारा गोबाव जायाखै ख्रिस्टान धोरोमाव हाबनाया हारिनि थामोनथा आरो इयुन जोरथायखौ नोजोर होनानै बयबो जाहाथे बाथौआरि हिसाबै लिरहरो बेखौ जों खावलायदों आरो लोगोसे बाखि 6% जिखिनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय बाथौआरि जेरै ब्रह्म धोरोम सोरबा जयगुरुआव थांदों सोरबा कृष्णगुरुआव थांदों सोरबा गौरिया मठआव थांदों सोरबा कालासाद पन्थियाव थांदों गासै जोंनि गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय आइ आफा रायजो राजाखौ बाथौआरि हिसाबै लिरनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा जाहाथे गोरोन्थि दाखालामथों 6% जायफोरनिखि हिन्दु धोरोमाव दीक्षा लादों बिथांमोनहा गावनि धोरोमखौ हिन्दु होननानै लायोबा हिन्दु धोरोमनि खान्थि बायदि बिथांमोनहा शुद्रआव गनायजागोन शुद्रआव गनायजायोबा बर'नि जिथु गोथार बाथौ धोरोमनि जिथु आखल बे आखलनिफ्राय जानगार थांगोन आरो बाथौ धोरोमनि अनजिमाया बाङाय जागोन जों बाथौ धोरोमारिनि अनजिमाखौ जों बयबो गोसो गोरबोजों बारायनानै मुलुग संसाराव जाहाथे गेहेर खालामनानै दिन्थिनो हायो बेनि थाखाय बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव थांनाय जयगुरु कृष्णगुरु गौरिया मठ कालासाद पन्थी ब्रह्म जायखि जिखि धोरोमाव थाङा मानो बयबो बिथांमोनखौ गुरैयै आखाइ खबजानानै जों खावलायदों जाहाथे बिथांमोनाबो बे खेबनि सेन्सासआव बाथौआरि हिसाबै लिरहरो बेनिखायनो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायनानै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बयबो रायजो राजाखौ बर' जाथिनि सार्थआव जाहाथे बे हाबाखौ मावो बेनि थाखाय जोङो गुरैयै बयखौबो आर'ज गाबबाय 35 लाख बिटिआर बासिदिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे दुलाराय आसामजों लोगोसे मुलुगनां जेरावबो गोसारनानै थानाय साफ्रोमबो बर'फोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय राजखान्थिया डेम'क्रेसियाव आप एन्ड डाउना जाखायो जेननाय देरहानाया थाखायो बरन्स जोङो जुदि आगुनि जारिमिनखौ बुरखांना नायोब्ला राजा महाराजाफोराबो गावनि रायजो सालायनायाव हालामखौ सालायनायाव सासन खालामनायाव मालाबा गोग्लैसोनाय मालाबा जौगानायखौ जों नुनो मोनबोदों एनिवे इउपिपिएल दोलोआ मोनसे एक्सपिरियेन्सखौ मोननो हादों मानगिरि प्रमद बर' बिथां जोंनि आफादगिरि इउपिपिएल दोलोनि आफादगिरिनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ दाबो खोब स्ट्रं जायनि जाहोनाव जों दिनै बर'आव मोनसे हिस्ट्रि गायसननो हादों बा बिटिसिनि हालामनिफ्राय बर'ल' नङालासेनो हिस्ट्रि गायसननो हादों जे साथाम एमपिखौ जोङो होजों रायजो सभायाव सानै आरो लकसभायाव सासे एमपि जों दैथायहरनो हादों जाय जोंनि बर'नि जारिमिनाव बे रुजुथावै मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो बेखौ लानानै दिनै बिटिआर बासिया इउपिपिएल दोलोल' नङा साफ्रोमबो 35 लाखनि गेजेराव
नियार एबाउट 90+% सुबुङा दिनै गोग्गानाय फैदों आरो UPPL दोलोआ दाबो खोब स्ट्रं थाखायो बबेबा मोनसे खादायाव दरफा दरनै आलु गेसावा थाखायो बेफोरो आलु गेसावखौ बोखारना गारनाया बिगोमानिबो दायित्व दङ प्लास बे खादानि आलुनि गेजेरावनो बबेबा आलुआ मिथिंगाखौ सहायनो हायियाव गोथां महर लानाय गाब गानायखौबो जों नुनो मोन्दों बेफोरबायदि गाब गानाय पलिटिशियान जोंनि गेजेराव थाखायो आरो बेफोरबायदि साफा सानैया जाफ्लायबाय दं खिन्थु ओभारअल जोङो जुदि दुलाराय बिटिसिखौ नायोब्ला बा आंनि समस्तिनि दिनैनि जा नोंथांमोननि गेजेरजों थांफानानै रायजो राजाजों सावरायलायनाय हाबाफारि बेफोरखौ नायोब्ला आगोलनि जे जोंनि UPPL सापर्टार दङ 14 नं चिरां दुवारावथ' UPPLखौ फेजेननो हानाय खुनु बाथ्रायानो फैनो हाया मानोना दाबो जों UPPL दोलोआ देरहानो हाखादोंमोन गतिके बेवहाय गोग्लैसोनायनि बा नार्भास जानायनि बाथ्रा गैखाया खिन्थु सरकारा BPFनि आखायाव फैनाय हिसाबै बयबो दा आबाद बायदिसिना हाबा हुखायाव बेस्थ' नंखायनो जानो हागौ BPFआ जोंखौ मोनसे गोहैलो जानाय नुदों नामा बा गाहायाव फैनाय नुदों नामा होनना साननाय फैनो हागौ खिन्थु साननैसोनि उनाव बा दिनैनिफ्राय जों फ्रम टुडे अनवार्ड जों बेखौ स्टार्ट खालामबाय जे जों जे जाकजमक खामानिखौ मावलांसिगोन बिथांमोननि जा खामानिफोर थांनाय 10 मासाव जा मुगैथावना 22टा इन्सिडेन्ट बेफोरजों लोगोसे बिथांमोना मा मावदों मा कारापसन खालामदों एभ्रिथिं जोंहा इन डिटेल उइथ प्रुफ जोंनाव दा माखासे प्रमान दङ बा रायजो राजानि सिगाङाव लांनो गोनां जोंहा खामानिफोर दङ बेफोरखौ जों लानो थांगासिनो दङ दिनै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय सुबुरुन लादों आं बेक्तिगत भाबै रायजो राजा बा जोंनि पार्टिनि ब्लकनि दैदेनगिरिफोर प्राइमारि दैदेनगिरिफोरा गामिनि जोंनि माखासे मेलेमजिबिफोरजों बा पलिटिक्सनि बाथ्रा ABC मिथिनाय मानसिफोरजों जों सावरायनानै मा स्ट्रेटेजि लागोन जों बेखौ सावरायनाय जादों आरो बेफोर स्ट्रेटेजिखौ आं सान्दों बुंनाया गाहाम जानाय नङा खोमा होननानै खिन्थु बाथ्राया बेनो UPPL दोलोआ जे बावैसोनो मोनसे गुफुं महराव BPF सरकारनि एगेन्स्टै खामानि मावनो थांगासिनो दङ जों बेखौ प्रमान होनो थांगासिनो दं नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मोनथिदोंआनो जानांगौ बारग' रन्जित बसुमतारी साराहाय मा फोरमायलांखो आरो मा बुंलांखो जितु UPPL दोलोआ जेननानै थांबाय गोब्राबैनो UPPL दोलोआ जेनखांनायनि उनावहाय बिथांनि बिबुंथि फिन आरोबाव देरहानायनि खायसे खोथा लोगोसेनो जेननाय देरहानायखौ लानानै बेराफारसेथिं नैबेखिनियावनो बिथाङा मेनसन खालामबावदों जितु BPF दोलोनि जितु खामानि मावनाय जितु प्रुफ लानानै खायसे रायजोनि सिगाङाव थांनाय नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला निस्सय मिथिगोन जानांगौ कमेन्टआव बुंहरनो हागोन नोंथांमोना बेनि सायावहाय मा बुंनो सानो आरो मा फोरमायनो सानो बेराफारसेथिं दुलाराय बाथौ गौथुमनि जितु फोसावदों नेहाथारि फैबाय थानाय जेनेरेल सेन्सासावहाय गासै बर' रायजो राजाफोरखौहाय जितु बाथौआरि लिरनो खावलायनाय लोगोसेनो जायफ्रानोखि बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव बारस्लायलांबाय थिग बिथांमोनखौबो गासैखौबो बिथाङा गुरै खावलायनाय जों नुनो मोन्दों जितु फैबाय थानाय सेन्सासाव धोरोमनि बेलायावहाय गासैखौबो बाथौसिम लिरनो खावलायनाय जितु मैया आफाद जिरायखांनायनि उनावहाय भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना निस्सय बुजिदों